जनाय रायांगाव सासे सुबुंजों लोगोसे ड्राग्स हमनो हादों। धेमाजि जिल्ला जनाय महकुमा रायां गामियाव रायजोफोरनि हेफाजाबाव सासे ड्राग्स फालांगि हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ अरुणाचल इंखंनि 17 बोसोर बैसोनि दिनलेगु होननानै मिथिनाय जादों आरो मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंनि 10:50 समाव दिनलेगु होननाय सुबुङा ड्राग्स फानथिंबायनो गिदिंबाय थानाय समावनो ओनसोलनि सुबुंफोरा सन्देह खालामना हमनानै 0.7 ग्राम ड्राग्स हमनो हायो। लोगो लोगोनो जनाय पुलिस बिफाननो खौरां हरनानै पुलिसनो गथायो। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां। 10টামান বজাত আমি এটা খবৰ পাইছিলোঁ এজন যুৱকে ড্ৰাগছ আনি পেলাই বিক্ৰীৰ বাবে ঘূৰি ফুৰিছে। সেই খবৰটো পাই পেলাই আমি লগে লগে গৈ পেলাই ৰাইজৰ সহযোগত যুৱকজনক কৰায়ত্ব কৰোঁ। যুৱকজনৰ নাম হৈছে দিনলেগু। তেখেত অৰুণাচলৰ ইনকমত ঘৰ আৰু তেখেতক কৰায়ত্ব কৰি তেখেতৰ পৰা আমি 0.70 গ্ৰাম জব্দ কৰোঁ। তাৰ লগত এটা চিঞ্চ আমি জব্দ কৰোঁ আৰু তেখেতক আমি বৰ্তমান সোধপোছ অব্যাহত কৰি ৰাখিছোঁ আৰু তেখেতৰ ওপৰত আমি আইনগত ব্যৱস্থা ল'বলৈ যত্নৱান আছোঁ। এইটো ৰয়াঙত। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।